तो गुड मर्निं एभ्रिवान बयखौबो बरनाय जाबाय जा गोसो गोरबोनिफ्राय एकदम गोसो गैयाबाबो साफ्रोमबो आंनि भिडिअ नायगिरिफोरसिम एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिफोरनिसिम एकदमबारे गोसो गोरबोनिफ्राय खनसे नैबे गौरां दैसाखौ लाना स्राय बरायहरनाय जाबाय आरो रायजोफोर ओमफ्रायहाय दा माने जोंजोंहाय माने सासे आंनि लोगो सासे स्पेसियेल फैदों आरोखि माने बेंटलनिफ्राय फैदों आरो बे जेनेबा आंजोंनो गोदो माबायाव नलबारियाव आइटिआइ कर्स फरायफायोमोन आरोना दा ओमफ्रायहाय माने बेनाबो इउटुब चेनेल दङ बिथांना एसे फेदेरनो होननानै फैदों आरोखि ना बियो ओमफ्राय अननानै आंनि जाय जाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिफ्रा माने बे लोगोनि चेनेलखौहाय अननानै साबसक्राइब खालामनानै हरबानो जाबाय आरोखि जेनेबा ओमफ्राय नोंसिना मा जासिमलाय बांगाल मुस्लिम आरोना माने नैबेनि मानसिया आल्था बुसेन एसे हाइ खर' दं हाय मोजां दा मोजां माने एसे बारा बर' रोङा माने एसे ट्राइ खालामदों एसे रोङो ना एसे रोंगोन लासैनो थरा सिक जायगा बादमे माने एसे बर' रोङो आरोखि ना माने बाराबो रोंजोबा दा ओंखायनो बिथाङा माने बिराद गोसो आरोना जेन'बा इउटुबार जानो बिराद गोसो ओमफ्राय चेनेलाबो बिदिनो 5000 साबसक्राइबारानो दं होनजायो आरोना बिदिनो 4095 नामा 4.9k आरोना जेन'बा 4900 आनो दं आरोना रायजोफोर दा अननानै नोंथांमोना बिनि चेनेलखौहाय साबसक्राइब खालामलायनानै हरबानो जाबाय आं बिनि चेनेलखौ नोंथांमोननो देखायनि आरोना थ' रायजोफोर होनबा बिनि चेनेला बेनो आरोना नै एक्सट्रा ब्लग्स नोंथांमोना नायनो हागोन 4.95k साबसक्राइबार दं आरोना अनलि 36 भिडिअ'ल' दं दाबो ओमफ्राय बिदिनो मोजां ब्लग्स बानायो आरो जेन'बा हिन्दीनि बानायो कन्टेन्टआ गासिबो ओमफ्रायहाय दा जेन'बा आंखौहाय लोगो हमफैदों आरो गोजाननिफ्राय फैनानै बेंटलनिफ्राय माने बर' राइडारमोननि गामिनि आरोना दा ओमफ्रायहाय माने चेनेलखौथ' आं नोंथांमोननो देखायखाबाय अननानै जाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिफ्रा जाय नायदों माने साबसक्राइब खालामना हरबानो जाबाय आरो एक्सट्रा ब्लग्स आरोना रायजोफोर दा बिसोर आंखौ इसेबां गोजाननिफ्राय लोगो हमनो फैनाय माने मोनसे नङा मोनसे मकसद लानानैसो फैनाय नालाय बेबो जाहाथे गावनि चेनेला माने लासैनो ग्र' जायो आरो बेफोरबायदि आरो ओंखायनो जाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिफ्रा नायदों अननानै साबसक्राइब खालामना हरबानो जाबाय आरोना और भाई हाल चाल कैसा है हाल चाल बहुत अच्छा है हमको एक बात अच्छा तरीके से मालूम है मुस्लिम का इधर बोलो मतलब मुस्लिम से अल्लाह दो या मुझे को तो भालिया से हम सिंजानी ऐसे बात करते हैं ना आप लोग का उधर ऐसे बात नहीं करते नहीं वो सब ना मतलब थोड़ा बैकवर्ड एरिया का लोग थोड़ा अच्छा एरिया बाई एरिया ऐसा बात होता है ना एरिया का हम लोग का जो दूरामारी में है ना ऐसे बात करते हैं तुम ना जब गुरु नियाज बा कोड़ा वैसे की हुई ऐसे बात करते हैं उधर का हाँ ऐसा है ऐसा कुछ लोग है सिलहेटी कुछ होता है वो लोग ऐसा मतलब थोड़ा टोन उनका सुर अलग रहता है अच्छा आप लोगों का सुर कैसा है थोड़ा बोलिए तो मेरा सुर अगर मैं बोलूँ कि एंटरटेनमेंट की बात ভালো আছো আমি আইছি আজকে তোমার বগলে একটা ভিডিও বানাবার আছে তো তুমি জানোই तो ऐसे एनोखा है ना मतलब हमारा उतना सुर नहीं है कि एक आया है ऐसा वाला नहीं होता टोन नहीं होता है बात में है ना पर दूसरे का होता है हम लोग कैसे नहीं हम लोग एक्चुअली जो है भाटिया है हम लोग भाटिया हमारे लैंग्वेज का नाम भाटिया है हम लोग भाटिया जैसे नहीं हम लोग भाटिया नाम से जाने जाते हैं माने रायजोफोर सापर्ट खालामलायनांगौ आरो जा माने बर'आनो जा मुस्लिमानो जा माबा हारसायानो जा माने बयखौबो सापर्ट खालामलायनांगौ आरो आंथ' जेनेबा उन्दैनिफ्राय सापर्ट खालामबोनाय बयखौबो आं जेनेबा इउटुबार जानानै जेनेबा सिगांनिफ्राय आं बयखौबो सापर्ट खालामबोखानाय ओंखायनो आं हाजासे आं जाय फैयो आं सापर्ट खालामनानै हरजोबखानाय आरो रायजोफोर ओंखायनो दा अननानै नोंथांमोनाबो जा एक्सट्रा ब्लगखौ सापर्ट खालाम बिथाङा मुस्लिम ओमफ्राय हिन्दीनि ब्लग बानायो आरो हिन्दी से बनाता है ना ब्लॉग हिंदी से बनाता हूँ एंड हम लोग को उधर जो मेरा काफी दोस्त ऑलमोस्ट बोडो ही है सब लोग हैं हमारे उधर अच्छा यूनिटी है बोडो एंड मुस्लिम के अंदर अच्छा मतलब मिले जुले के रहता है ना रहता है हमेशा मेरा ऑलमोस्ट सारे स्कूल फ्रेंड्स बोरो है उधर जानने वाला सब बोरो है प्यार करने वाला भी बोरो है एंड कभी मैं बोरो में भी ट्राई करता हूँ आप लोग अगर मेरा ब्लॉग देखना कि मैं कभी बोरो भी बोलता हूँ क्योंकि मुझे अच्छा लगता है सच में मैं बोरो लैंग्वेज सीखने की कोशिश कर रहा हूँ और तुम्हारा चैनल में देखता हूँ एंड बहुत यूट्यूबर का है बोरो चैनल है वो सब देख के मैं बोरो सीखने की कोशिश कर रहा हूँ एंड चाहता हूँ कि आप लोग भी देखो एंड आप लोग के साथ बात करके और ज्यादा इम्प्रूव करो मेरा बोरो लैंग्वेज माने नोंथांमोना बेनाव कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना रायजोफोर माने बर'नि कमेन्ट खालाम मा ओंख्रि जाखो माने नोंनि कमेन्टखौ फरायनानै बे खिथाफिनगोन आरोखि माने मानसिया माने बर'फोरजों माने बिसिनि गामिनि मानसिया माने बर'फोरजों मिलायग्राखा आरो जेनेबा मिलायनानै थायोना मिलायनानै थायो ओंखायनो नोंथांमोनाबो सापर्ट खालामबानो जाबाय भिडिअसफोरखौ नायबानो जाबाय नायालासे थानो नाङा आरोना दा बिथाङा माने गोजान जायगानिफ्राय बेंटलनिफ्राय लोगो हमनो फैनाय हिसाबै माने जों दा जोंनि गामिनि लकेसन गौरां पार्कआवहाय एसे माने रायलायफैबाय आरोना रायजोफोर दा एसे माने लोगो हमनो नायखाय माने रायलायफैबाय ओंखायनो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बेखौ सापर्ट खालामबानो जाबाय आरो हाजासे सापर्ट खालाम बयबो इउटुबारखा नालाय बयबो मोनसे मकसद लानानैसो जायो नालाय ओंखायनो आरोना हाजासे सापर्ट खालाम आरो रायजोफोर तो नैबे जाहैबाय बिनि लोगो आरोना आपका बे चेनेल क्या है नहीं है ना अच्छा माने बेजों फैफादों आरोना आलथाबजों माने सानैजों फैखादों आरोखि ना ओमफ्राय एसे जाग्रा लोंग्राफोर लायलाबायदों आरोना बिदिनो थान्दाफोर एसे लोंलाबायसै होननानै जायखिजाया आं जा बुजायनांगौ बुजायखाजोब्बाय नोंथांमोना नुखाजोब्बाय ओंखायनो अननानै पुरा साबसक्राइब कमेन्ट शेयार खालामखावना हो आरोना रायजोफोर जाहाथे बिसोरनि चेनेल थाबैनो 10k जायो आरोना रायजोफोर
जाहाथे जल्दी 10K हो हाय कि नहीं हाँ 10K हो जाए आंनि एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिनिफ्राय फुरा कमेन्ट खालामो आरो जाहाथे बिनि गोसोआ खुसि जानानै हेपि जानानै नाया कन्टेन्ट लाबोयो आरोना रायजोफोर ओमफ्राय मोनसे मेन खोथाया जाहैबाय रायजोफोर माने मानसियाहाय मोनसे चेलेन्ज लादों आरोखि ना बिदिनो जोंना आलथा बाया माने एक्सट्रा ब्लगा जोंना मोनसे चेलेन्ज लादों माने ओरैबायदि चेलेन्ज बे चेलेन्जआ माने साफ्रोमबो जेन'बा गिदिर जाखिनि इउटुबारफोर दं आरो माने जाखिनि गिदिर इउटुबारफोर दं माने बिथाङा एकदम बिसिनि सिगनेचारखौ माने गावनि बाइकआवहाय माने नाम थिखोनो नागिरदों आरोखि बाइक में लिखेगा ना 100 जन इउटुबारनि माने बाइकआव नाम थिखोनो नागिरदों आरो बिथाङा दा बिनि गेजेरावनो आंबो सासे जाहैबाय आरोना जोंनि बर'नि गेजेराव आंबो जाहैबाय सासे ओमफ्राय बयबो जाखिनि जोंनि बर'आव जाखिनि इउटुबार गिदिरफोर दङ माने बिथाङा माने आं सापर्ट खालामबासो माने बे साहसखौ मोनगोन नालाय ओंखायनो माने सोरनिबाथ' साइनखौ हरलाबाया नालाय जेन'बा जों दा ओंखायनो हेल्प खालामनाय हिसाबै बयबो हरदोंबा बयबो हरगोन साननानै बिदि साननानै मोनसे मकसद लानानै फैदों आरो मानसिया माने 100 जन इउटुबारफोरनि माबाखौ साइनखौहाय माने बाइकआव सिथाबगोन आरोखि ना जल्दी पूरा करना है ना ये हाँ जल्दी पूरा करना है 100 यूट्यूबर है मतलब बहुत टाइम लगने वाला है बहुत पैसा भी खर्चने वाला है बहुत मेहनत भी है तो थोड़ा सपोर्ट अगर मिलेगा तो मोटिवेशन मिलेगा ना तो इसी वजह से आप लोगों से थोड़ा सपोर्ट चाहिए माने नोंथांमोना हागौ माने सापर्ट खालामबानो जाबाय आरोना रायजोफोर कमेन्टआव थांबानो जाबाय सोर नोंथांमोना सोर इउटुबारनि साइन लाजानो लुगैयो बिनि बाइकआवहाय माने बेखौ नोंथांमोना एकदमबारे कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरो कमेंट करके बोलो कौन सा यूट्यूबर का साइन लेना है मेरा बाइक में हमारा ये एंटरटेनमेंट भाई जो कि मेरा दोस्त है इनका भी लूंगा आऊंगा और एक दिन आऊंगा कोकराझार में अभी तो आया हुआ हम ये मार्कर न स्केच पेन मार्कर परमानेंट मार्कर से साइन करके देंगे हम उसका बाइक में आप लोग बस देखते जाओ उसका जो मकसद है ना वो कब पूरा होगा देखते जाओ 1-1.5 साल तो लगेगा जहाँ तक मतलब बहुत 100 यूट्यूबर बहुत टाइम का भी बहुत मेहनत करना पड़ेगा ना मेहनत करते रहो मेहनत करने का कोई मीठा होता है ना मेहनत का फल मीठा होता है इसलिए बोरो में कैसे बोलेगा इसको बोरो में ऐसा बोलते हैं खस्थ' खालामनायनि खस्थ' खालामनायनि फिथाइया गोदै खस्थ' खालामनायनि फिथाइया गोदै जाबाय आं मतलब आसानी से पकड़ लेता है क्योंकि थोड़ा जानता है ना बोरो तो आसानी से हो जाता है और बोरो लोग भी है ना इसलिए माने लोगोफ्रानो बर' जोबखासै आरो ना मेरा सब लोग फ्रेंड्स बोरो है ओंखायनो एसे रोंसाबो आरो ना रायजोफोर आप लोग मेरा ब्लॉग्स देखना काफी जगह में बोरो में बात करता हूँ एंड लोग मुझे कमेंट भी करता है कि तू बोरो है क्या ऐसा निंग बोरो नामा आदा बेबायदि कमेंट खालामदों माने नों बर' नामा दा होननानै सोंदों कमेन्टआव माने बर' नामा होननानै सोंदों जायो आरो कमेन्टआवहाय एस गाइस और भी ये तो शुरुआत है बस जो मैंने 100 यूट्यूबर का ऑटोग्राफ वाला चैलेंज लिया है ये तो बस शुरुआत है एंड हमारे जो बोडोलैंड में हूँ जैसे कि मैं बोडोलैंड से हूँ तो इधर का कम्युनिटी के लिए कुछ अलग करना है मुझे मोटो ब्लॉगिंग के दुनिया में ठीक है ना मैं एक्चुअली मोटो ब्लॉगर हूँ आप लोग मेरे चैनल देख लेना तो और भी खतरनाक चीजें आएगा तो उसके लिए आप लोगों को क्या करना है मेरे साथ जुड़े रहना है हमेशा है ना हमेशा सपोर्ट करते रहना है एंड आप लोग बस ये देखना है कि बोडोलैंड का नाम रोशन कैसे करते हैं हम लोग है ना हम लोग जितना भी यूट्यूबर्स है बोडोलैंड में हम लोग का बोडोलैंड को बहुत आगे लेके जाना है ओंखायनो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय ना रायजोफोर जा बुंनांगौ बुंखाजोब्बाय स' नोंथांमोना ओंखायनो हागौखिनि सापर्ट खालामबानो जाबाय होमबा दोनथ'नोसै इदिनो खतम करते हाँ कर दो बाय ओमफ्रायहाय रायजोफोर जोंना बिथांहाय माने मोनसे चेलेन्ज लानायनि भिडिअआ गावनाव दंखायोमोन नालाय ओमफ्राय दा बे चेलेन्ज लानायनि भिडिअखौ नोंथांमोना बिनि चेनेलाव थांनानै नायदो ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो रायजोफोर सोरनि साइन नांगौ नोंथांमोना सोर फेभरेट इउटुबारखौ मोजां मोनो नोंथांमोना थांनानै बेखौ माने कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आरो अलरेडि बियो बिनि माने मोनसे इन्ट्र'डाक्सन होनानै दोनखानाय नालाय दा बेखौ नोंथांमोना नायनानै बुजिहैदो आरो रायजोफोर चलो